खुलुमबाय नोंथाङा बर' इनसाइट चेनेलखौ नायगासिनो दं। फै जों दिनै गिदिर खौरांफोरखौ मिथिना लानि। गिबि खौराङानो दङ गोजाम सराइघाट दालांखौ थाबैनो फाहामनायनि थाखाय दान मोननैनि बन्द खालामनाय जागोन। गोजाम सराइघाट दालाङा नांगौ जानाय फाहामनाय खामानिनि थाखाय 13 जुलाइनिफ्राय दिनैनि थाखाय बन्द थागोन। मावख'आरिफोरा बुंदों दि 10 बोसोर गोजाम रेल लामा आरो दालांखौ रैखाथि लाखिनो थाखाय थाबैनो फाहामथायनि गोनांथि दं। खामानि मावग्रा आरो गिलिर मेसिनारिफोरखौ रैखाथि खामानि मावनो होनो थाखाय बे समाव दालाङा गासैबो हान्थामेलानि थाखाय आबुङै बन्द जानांगोन। ट्राफिक पुलिस आरो जायगानि बिबानगिरिफोरा गोबां गारिफोरखौ गोदान सराइघाट दालांसिम लांनो थाखाय मोनसे डायभारसन बिथांखि बानायदों। गिलिर गारिफोराव माखासे थि लामा होबथानाय थागोन। दावबायारिफोरखौ गावसोरनि दावबायनायनि सिगां सानथांखि लानो आरो दान मोननै बन्द थानाय समाव गिदिर जाम जानायनिफ्राय बारग'नो थाखाय ट्राफिक मावफारियाफोरनि बिथोनफोरखौ मानिनो थाखाय गोख्रोङै थुलुंगा होनाय जायो। नैथि खौराङावनो दङ 3 लाख हेक्टेयारनिबो बांसिन हाग्रा हाखौ दासिमबो आवग्रिनानै दं फरेस्ट मिनिस्टार। थाद'नाय गैयै होखारनो नाजानायनि उनावबो माहारियारि हाग्रामा आरो जिब जुनारनि हाग्रामाजों लोगोसे आसामनि 3.14 लाख हेक्टेयारनिबो बांसिन हाग्रा हाखौ दासिमबो आयेन बेरेखायै दखल खालामगासिनो दं। फरेस्ट मिनिस्टार जयन्त मुल्ला बरुवाया मंगलबारखालि आसाम बिधान सभायाव बुङो दि दासान्दि मोन 8 माहारियारि पार्क हाग्रानि जिब जुनार हाग्रामाफोर आरो 281 रिजार्भ हाग्रामाफोरनि 3,14,139.43 हेक्टर हाग्रा हाखौ आवग्रिनानै लाबोगासिनो दं। बिथाङा एसजिपि बङाइगावनि एमएलए दिप्तिमयी चौधुरीनि मोनसे सोंथिनि फिननायाव बे नम्बरफोरखौ फोसावदों। मन्थ्रि बिथाङा बुङोदि सोरखारा थांनाय 5 बोसोराव गोबां बिबांनि होखारनाय नाजानायनि गेजेरावबो 16,937 हेक्टर हाग्रा हाखौ बोखारनानै दावगानो हादों। बेफोर लांदां जायगाफोरखौ दा गोदान बिफां गायनायनि थाखाय बाहायनाय जादों। बेजों सोमोन्दो गोनां मोनसे गोथां हाबाफारि लानानै मल्लआ दिमरिया बियाबाव जन्मदिन शिव शपथ उघान जोनोम साननि गोथां समायखिरा बागान बेखेवो। बे हाबाफारिनि गेजेरजों सुबुंफोरखौ गावसोरनि जोनोम सानाव थिखानाय रायजोआरि जायगाफोराव बिफां गायनो थुलुंगा होयो। हाग्रा बिफाना बिफांफोरखौ जोथोन लानो आरो आबहावा संरैखाखौ बांहोनो थाखाय गासै 126 बिधान सभा बियाबफोराव बे हाबाफारिफोरखौ गोसारहोनो बिथांखि लादों। थामथि खौराङावनो दङ एमएलए उकिल गगैया आसाम एसेम्ब्लियाव गावनि बाइकखौ हेन्डकार्टआव लानानै E20 थावनिखौ हेंथा होदों। मिरु सरकारनि E20 पेट्रल पलिसिखौ हेंथा होनानै रायजोनि दलनि एमएलए उकिल गगैया आसाम एसेम्ब्लियाव गावनि मटर साइकेलखौ हेन्डकार्टआव लानानै बिबुंथि होयो। 7 जुलाइखालि बाजेट जथुमनि नैथि सानाव शिबसागरनि एमएलए उकिल गगैया गावनि मटर साइकेलखौ हेन्डकार्टआव गाखोनानै बिधान सभायाव लाबोदोंमोन। बिथाङा बुङो दि E20 थावनि पेट्रलाव 20% इथानल गलायनानै बिनि बाइकखौ गाज्रि खालामदोंमोन, जायनि थाखाय सालायनो हानाया गोब्राब जादोंमोन। धर्ना होनाय समाव बिथाङा जेंनाफोरखौ दिन्थिनो थाखाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावनि मटर साइकेलखौ स्टार्ट खालामनो नाजाबाय थादोंमोन। बे सोमावसारनाया E20 पलिसिनि बेरेखा। आंनि बाइकआ बेनि थाखाय गाज्रि जादों। बेनि बिबानखौ सोर लागोन? गोग्गैनि बिथांजों लोगोसे रायजोफोर आरो दलनि एमएलए महबूब मुख्ताराबो बाहागो लादोंमोन। लोगोसे बिथांमोनहा बे बाथ्राखौ लानानै जिंगा सिदोंमोन दि माबोरै बे खान्थिया सानफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय उफ्रा राङारि नारसिनथाय सोमजिहोदों, जायफोरा दा गोजौ फाहामनाय आरो सामलायनायनि खरसाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। सोरखारा गुबुन हादोरनिफ्राय लाबोनाय क्रुडखौ खमायनो थाखाय E20 थावनि बाहायदोंमोन, नाथाय बियो गोजाम गारिफोरखौ मोजाङै खामानि मावनो हाहोआखै। बियो दाबो मोनसे गिदिर सोंलु। ब्रैथि खौराङाव दङ लखिमपुर पुलिसआ नंखाय रां जाख्ल'नायनि रेकेटखौ हमनो हायो। सा 6 हमनो हायो। लखिमपुर पुलिसआ मोनसे सन्देह गोनां नंखाय रांनि हानजाखौ हमनो हानानै सा 6 सुबुंफोरखौ हमनो हायो आरो 3 लाख रां नंखाय रां जब्द खालामो। इंटेलनि सायाव पुलिसआ लालुकनि गोबां जायगाफोराव सिग्रोमो। बिथांमोनहा बालिजानाव थानाय आब्दुल रजाकनि न'निफ्राय 1 लाख रां आरो बालिखातायाव थानाय मतिबुर रहमाननि न'निफ्राय 2 लाख रांनि सन्देह गोनां नंखाय भारतारि रांनि नट मोननाय जायो। हमजानाय सा 6 सुबुंफोरा फारियै आब्दुल रजाक, रियाज उद्दीन, इमरान हुसैन, राजिबुल हक, मकसुदुल आली, मतिबुर रहमान। पुलिसआ सानो दि बे हानजाया मोनसे गिदिर नेटवर्कनि बाहागो जाय आसाम आरो गुबुन हादोरसाफोराव नंखाय रां बानायो आरो गोसारहोयो। गोबां समावनो बेखौ सन्देह गैयै सुबुंफोरनो खम बेसेनाव फानहरो। बे हानजानि गुबुन सोद्रोमाफोरखौ नागिरनो थाखाय दासिमबो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङाव दङ गुवाहाटीआव 34 किल'ग्राम सना जब्द खालामनायनि गुबै राङारि नेटवर्कखौ नायबिजिरगोन इडिआ। इनफरमेशन डाइरेक्टर इडिआ गुवाहाटीआव 54 कौटि रांसो बेसेननि 34 किल'ग्राम सिखाव सना जब्द खालामनायनि आन्दोआव थानाय रांखान्थियारि नेटवर्कखौ नायबिजिरनो जागायदों। लटासिल पुलिसआ थांनाय 30 जुन खालि खारगुली ओनसोलाव सिग्रोमनायनि गेजेरजों बे सनाखौ बोखांनो हादोंमोन। बिथांमोना बे जाथायजों लोब्बा लाखिनानै महाराष्ट्रनि थागिबि अक्षय बनसोडेखौ खायो।
खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ सोंथि खालामनाय समाव नायबिजिरगिरिफोरा मोनसे गिदिर सिमा बारनानै सिखाव फालांगि नेटवर्कनि सोमोन्दै मिथिनो मोनो। नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला बे सनाखौ आसामाव लाबोनायनि सिगां म्यानमारनिफ्राय भारत म्यानमार सिमानि गेजेरजों मणिपुराव तस्करी खालामनो लाबोनायनि अजद होनाय जादों। ईडीआ दा रांनि ट्रेलखौ ट्रेक खालामगोन आरो रां होग्राफोर आरो हेन्डलारफोरखौ दिहुनगोन आरो दान हादोरनाङारि सिखाव फालांगि आरो रां गथायनायजों माबाफोर सोमोन्दो दं नामा बेखौ नायबिजिरगोन। दासान्दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। द'थि खौराङावनो दङ आसाम सरकारा हादोरसा आयेन आफादनो मिथिहोयो दि नोगोरारि सोदांनाय आयेन CAA नि सिङाव सा स्निजि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय सुबुंफोरा भारतनि नोगोरारिनि थाखाय आर'ज गाबदों आरो दासिम सा 6 सुबुंफोरखौ गनायथि होनाय जाबाय। मंगलबारखालि बाजेट जथुम्मानि समाव मावख'गिरिफोरा CAA नि गोदान नेमफोरनि सायाव फोरमायथिना होयो, जाय 31 दिसेम्बर 2024 नि सिगां भारताव फैनाय माखासे गुबुन हादोरनिफ्राय फैनाय हानजाफोरनि थाखाय नोगोरारिनि राहा होयो। रिपर्टनि बादिब्ला गुबुन हादोरनि सुबुंफोरनि सिनायथि दासिमाव 1,72,673 सुबुंफोरखौ गुबुन हादोरारि महरै सिनायथिनाय जादों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुङो दि आसामाव थानाय बेंगली हिन्दुफोरनि गेजेराव सन्देह गोनां भटारफोरनि अनजिमाया आथिखालाव 1 लाखनि गाहायाव दं आरो बिसोरनि गेजेराव रावखौबो डिटेनसन सेन्टाराव लाखिनाय जायाखै। दिनैनि रादाब फरायनाया एसेनोसै। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गाबोन आरोबाव गोदान आपडेटजों लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।